खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलाव गासैखौ बरायनाय थाबाय। तो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव दैदेन आरो कनजिता मोननि मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ। बिथांमोननि रिल्स बानाय होनाय मेथाइया गोबां मानसिफोरजोंनो अनसायजादों आरो बेनि उनाव बिथांमोना हादानाव मैदेर फैयो होननाय मिउजिक भिडिअ बानायदोंमोन। बेबो गोबां मानसिफोरजोंनो अनसायजादों। तो बेखौ दिलीप स्वर्गियारिया बानायदोंमोन। बिथांमोननि दायो गोदानै मिउजिक भिडिअ बानायनाय टाइटेलखौ फोरमायथ'नाय जायाखै। दिलीप स्वर्गियारिया कमेडिनि गेजेरजों एसे फोरमायना होदों। नंगौना नङा नोंथांमोना एसे खोनासंना लानो हागोन। जानो हागौ उनाव बिथांमोना गुबुन फोरमायगोन। लुतुर फुतुर थाफ्लि गांगुर थाफ्लि गांगुर। तो बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिथांमोननि फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुङा जाहैबाय लुतुर फुतुर। ना बिथाङा ओरैनोसो कमेडिनि गेजेरजों फोरमायदों नामा बेखौ मोनथि रोङा। तो थाबैनो बिथांमोननिफ्राय जोङो साननैसोनि उनावनो आबुङै मोनथिना मोनगोन। आरो बिथांमोननि गोदानै बानायबाय थानाय मिउजिक भिडिअनि मेथाइखौ सोर खनदों आरो सोर डाइरेक्सन खालामदों नोंथांमोननि गेजेराव थाबैनो आपडेट लानाय फैगोन आङो।